लोगोफोर जोंहानि माख्रिजावाखौ मोसौआनो गाग्लिजोबना थांबाय आरोना नै नायनो हागोन ओमफ्राय नैबेथिंजायबो बेफोरखिना दं आरोना मोसौआसो गाग्लिखोना मानसियासो लांखो मिथिला आरोना मैया हाबा जानो थांदोंमोन हाबा जानो थांनायावनो माने इदि खालामजोबना दोनदों आरोना नै गाग्लिजोबदों देरनो रोङाखै मानोबा नै इदि फिसा फिसा जाना थादों आरोना मोसौ खायसो मानसि गथ'फोरा ओरैबायदि खानो फैयो आरोना नै लोगोफोर जोंहानि न'आ इदि बायजोबदों मैया माने खुन्थाया बायना दंमोन आरोना ओमफ्राय दांना होबाय बायबाय आरोना नै नायनो हागोन बेयावनो ओंखाम संबाय थादों आरोना नै ओमफ्राय आं दा बेयाव माइरं सुनोसै आरोना नै बेथिंजाय लामना लाखिदोंमोन आरोना नै बिदि नैबेथिंजाय दा थिं खाना होगोन आरोना बेरा नैबेखौबो लिराखै बैखौबो लिराखै ओमफ्राय नैबेखौबो मोजां खाना होगोन आरोना खुन्था गायनाय जायाखै नै बे बिलाहिखौ रेडि खालामना लादों आरोना नै गाजर आलुखौ होगोन नै बेफोरखौ गासैखौबो बोखारजोबदों मैया दैखौ इदि बुरजा जादोंना बाहाय जादों एरना नायो आरोना आङो नै एन्जरा इदि खुरजोबदों आरोना नै गासैयावबो नै बेबायदि खुरजोबदों एकदमबारे नायथावा आरोना न'खौनो नै बिथिंजायबो खुरदों नैया इदि खुरजोबदों नै लोगोफोर थाइजौआ ओरैबायदि सिरिदोंना माने आधा खनना गारबायसो आरोना बोरैबा नांलायो नायनो हागोन नै बिराद थायना दंमोन आरोना दा गासिबो खिरिजोब्बाय आरोना नै आधानि आधा एकदम थिङाव गोलैबाय थायो बिराद हराव बारदावखांबाय थायो आरोना आङो नै लोगोफोर सिथ्ला जानिफ्राय इदि नुयो आरोना नै बिराद मोजां नाङो नायनानै नायलाय गोजा गोजानो मोनाखै आरोना लोगोफोर मोननाय बायदि नुखायो नै लोगोफोर जोंहाना पाक्का न'आबो ओंखारला ओमफ्राय आरो बिथिंजायनि न'आबो एकदमबारे अबस्था गैला आरोना बार फैबा गोलैजोबगोन गासिबो नायनो हागोन नै खुन्थाफ्रा आइया लाथा बासिबाय थादों आरोना नै बिलाइ होदों ओमफ्राय आं आरो साहा फुदुंनो थाखाय गेसखौ अन खालामबाय आरोना गेस बुक खालामना लाबोबाय जोंहा दिनैदो सानथाम जाबाय आरोना लाबोनाया दिनैसो नै साहा फुदुंदों आरोना आङो लाल साहा संख्रिनि लोंनाय बिराद मोजां मोनो आरोना ओमफ्राय बेयाव संख्रि होबाय आरोना ओमफ्राय दायो साहापात होबाय आरोना ओमफ्राय गोदौबाय थानाय हाइजें एसे माबाना होनोसै आरोना नायनो हागोन नै नैबाव होबाय आरोना आङो माने भिडिअ लानाय जायासै नायनो हागोन नै बेजों रुखिदोंमोन आरोना नै हानाबो होजायो ओमफ्राय देनाबो होजायो आरोना ओमफ्राय आङो इदिनो होखायो नै नायनो हागोन ओमफ्राय नै आइया आंनो लाथाखौ माने बस'ना होदों आरोना एवफ्रामना लादोंमोन बेखौ एसे माने आं मैगं संबा एसे हेल्प खालामना होयो आरोना आइया आं बेखौ जेरै हेल्प खालामो ओंखायनो बेबो माने आंखौ एसे हेल्प खालामदों आरोना नायनो हागोन नै अराबो जेंस्रायनि नालाय एकदम ओंखारबाय थायो नै लोगोफोर ओंखामा जाबाय आरोना ओंखामखौ फोमोनग्रोदों ओमफ्रायसो भाजिखौ संदोंमोन आरोना नै आं दायो बेखौ नै लाथाखौ होबाय आरोना गाजर आलु बिलाहि बेखौ फाख्रा साना लादोंमोन आरोना मोजां फोमोनखाना लादोंमोन ओमफ्राय लाथाखौबो एवदोंमोन आरोना नै दा बेयाव होबाय आं बेखौ फाइनालि ओंख्रिया रेडि जाबाय आरोना बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै आरोना लोगोफोर बाय बाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन।